दिनैहाय माने सुलि महिलारि मेडामखौ बिपिएफ दोलोनि क'क्राझार समस्तिनिफ्राय बिजाथि फोसावबाय आरो दिनै जोङो सरलपारानिफ्राय आराम्भ खालामनानै दिनै केम्पेइनखौ जागायदों। दा बेवहाय रायजो राजाफोरनि जिथु अनसायनाय बेखौ जोङो माने आलादा रोखोम नुदों आरोखि। थांनाय बिटिसि इलेक्सनफ्राव एमपि इलेक्सनफ्राव जेबादि बिपिएफखौ अनसायदोंमोन दा दिनै बेहाय माने गुबुन महर लादों। आगोलाव 500 जन ओंखारबा दा 1000 जन ओंखारदों। दा माने देरहानाया रोखा जे माने बयबो लुबैदों जोङो एखेबारे माने देरहानायनि खुनु अंखबो गैला आरोखि। माने देरहानाय सुलि मिडियामा देरहागोन बे 100% रोखा। आरो जेनाखि समस्याफोर जोङो जेरै खोथा होबोदों थांनाय बाराव जे जोङो लामा बानायना होगोन, जोङो माखासे लोंनाय दैनि समस्याखौ फोजोबनानै होगोन, जोङो लामा माने जेनाखि बे ओनसोलनि समस्याफोर हायार इडुकेसननि समस्या दिनै हेल्थ प्रब्लेम दा बेफोरखौ जोङो माने समस्याफोरखौ जोङो फोजोबनानै होगोन बेबादिनो जों खामानि मावगासिनो दं। ओंखायनो जों निश्चित देरहागोना जों क'क्राझारा बिपिएफनि दखलाव फैफिनसिगोन, लरेन्सआ जेनगोन बे 100% रोखा। बेयो दिनैनि थारिखआव इलेक्सन गेलेयाबा मोजांसै, बेखार फैसा गारना लाब गैया। माने बिथाङा देरहानाय लामायाव गैखाया नालाय, ओंखायनो एमएलए बोसोरबायाव जा खामायदों बिसि फिसाखौ लाना मोजां रायजो जाथों। आं बिथांखौ गावनि लोगो हिसाबै एबसुआव थानाय समाव जोङो एखे खामानि मावदोंमोन। बिथाङा जेब्लानाखि आफादगिरि जायो आं सासे नेहाथारिमोन। दा ओंखायनो सासे लोगो हिसाबै बिथांखौ खावलायदों जाहाथे माने केम्पेइन खालामाबालानो फैसाखौ जमा दोननानै संसारखौ मोजां लांथोंसै।